थाखाय आङो खामानि मावबोबाय आरो बिटिसि सेक्रेटारियेटआवबो आंना बेनोमोन दायथ'आ आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय नायनांगौमोन आरो गथ'साफोरनि जौगाथायनि थाखाय आंहा नायनांगौमोन जेरावखि थाङा मानो बबे बबेथिं लामा जायाखै बावनो थांबाथाय अट' ड्राइभारफोरखौ माब्लाबानि समाव सोंनाय जायो बे लामाया माब्लानि समाव जाया हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला सरकार सालायदोंमोन बे समाव जादोंमोन आच्छा बबेबा स्कुलाव थाङो आङो बे समावबो बुङो बे स्कुलनि एफा मोजाङै दोनदों स्कुलफ्रा बाउन्डारि दङ बे स्कुला माला जायामोन हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला सरकार सालायदोंमोन बे समाव जादोंमोन आङो CIT आव थायो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि CIT आव आंनि फिसाया प्रफेसर मावो CIT आबो बे हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला सरकार सालायदोंमोन बे समावनो लाबोनाय अनुस्थान प्रतिष्ठान जेसेबां लाबोदों हाग्रामा महिलारि बिथाङा लाबोदों आं बारा गोजाननि नङा दांथल निलिबारिनिसो दासो सिनायदों न'निसो आङो एकदम न'नि एसेबां गोजोननाय मोनदों आं बे जायगायाव फैनो मोननानै दिनै आंसो मिथिगौ आंनि बिमा बिफानि जन्म जायगा बियो आंनि बिमा बिफाया बेयावनो जोनोम जादों बिफाया आंना इलेक्ट्रिसिटि बोर्डआव साख्रि मावोमोन सालाकाथियाव बिनि थाखायसो जोङो हजोंहाय थाहैनानै दा क'क्राझाराव जोंना बाबाया गैला आइल' दङ फंबाय दङ फंबायाबो जोंना बेंगुरा बे बेंगुरा जिहेतु आंनि न'खरावनो दङ आं बे बेंगुरानि थाखायबो आं माखासे खामानि मावनो मोनदों माखासे NGOs फोरजों आङो लोब्बा लाखिनानै जेसेबां जोंनि ओनसोलाव बेंगुरा बेंगुरि दङ आं बिथांमोननि थाखाय माखासे व्हील चेयार्सनि बेबस्था खालामदोंमोन बेयाव पइन्टआव थाङै बास हरदोंमोन बिथांमोना जोंनो बे सरकार आवगोलनि सरकार थानाय समाव दा बे गारिया सोलिगासिनो दङ दा आं जोबोद गोजोननाय मोनदों हाग्रामा सारा मोनसे खोथाल' खोन्थादों जे हाबफैबाय जोबोद मोजां जाबाय थौ जों बयबो मोजाङै मोजां आवगायलांनि मोजाङै मोजां मावलांनि बे खोथाखौल' आंनि सिगाङाव बुंदों आं जोबोद बाख्नायो बिथांखौ दिनै पानिराम ब्रह्म सारा बिराद मोजां नाम्बाराव जोङो बिथांनो भट होनानै बिथांखौ जोङो दिनै EM बानायबाय नङा होमबा दिनै अलरेडि BTCनि माखासे मोजां मोजां खामानिखौ स्किम्सफोरखौ अलरेडि मावफुंगासिनो दङ 5 मासल'सो जादों नङा होमबा BPF सरकारा 5 मासल' जादों साराय बोसोर दंबावो जोंहा बे आराम्भ'सो सोर मोनामोन जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा सोर मोनामोन आखाइ दैखोना हो आइजोफोर खेबसे लाजिनाङा नों दैखोगोन ने मिथिंजाय दे नों दैखोगोन होनलायलायगासिनो दङ दैखो एकदम बिखाफोर दांनानै दैखो आखाया औ मोनदों मोनाखैबाबो अरजाया गावहा रागा सोंबाय मोनाखैबाबो अरजाया फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थायो जेबो नङा मोनगोन जेबो सिन्था खालामनाङा बेखौ गिनांगौनि दरखार गैया दासो 5 मासल'सो जादों आरो मोनबावगोन मोनबाय थागोन दा जेसेबां जोंना आसाम सरकारावबो माखासे स्किम्स दङ आसनि दङ बे आसनियाबो बांसिन सोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय दिनै जों बांसिन मिथिङाव सोरखौ नुयो आइजोफोरखौ लैहोर फैनानै जोङो बाहागो लानाय नुयो नङा होमबा ओंखाम ओंख्रि फुंनि 4टायावनो संनानै 1टानि मिथिंबाबो जोङो 8टायावनो हाजिर जायो नंगौना नङा जोङो एकदम थालिसो बाजानानै लानांगौ खेबसे गावनि थाखाय न'खराव रावबो जाहाथे रसा दानांथों बिथांमोननि थाखाय जोङो न'खराव ओंखाम ओंख्रि संनानै 1टानि मिथिंबाबो जोङो 8टायावनो हाजिर जाफैयो जोंनाव बेसेबां गोहो दङ नङा होमबा दा बेफोर माखासे खामानि जोङो पानिराम सारा अलरेडि EM जाबाय दिनै जोङो सारखौ बहा खालामहरनांगोन दैथायहरनांगोन दिसपुर चलो यात्रा जायाखै होमबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जोंहा दिसपुर चलो यात्रा जागासिनो दङ बे यात्रायाव जों बहा थिनहरगोन सारखौ जोङो दिसपुराव थिनहरनांगोन जेसेबां गिदिर आसनि दङ सेन्ट्रेलानो हक स्टेटआनो हक बिथाङा साहुजिया अलरेडि खोन्थाखाबाय जे सेन्ट्रेलावबाबो स्टेटआवबाबो जोङो बयखौबो जयैनो समानैनो जोङो नाहरजोबगोन होननानै दा BTC आव जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा जेसेबां खामानि मावदों थिग बेबायदिनो गासिबो जोङो जयैनो
माइ गाब जुजाय बासिलायनाय बेयाव जानाय नङा होननानै जयैनो जोंना राननाय जाजोबदों नङा होमबा दिनै बे ओनसोलाव प्राइमारि हेल्थ सेन्टार दंना गैया प्राइमारि हेल्थ सेन्टार हस्पिटाल दंना गैया फिसा डिस्पेन्सारि दंना गैया दङ माब्लाबानि समाव मा जायो जोंहा डाक्टारा थाया थायो जे डाक्टारा थाया डाक्टारा जुदि सप्तायाव खेब्रै थाबाबो जोङो धन्य जासिगौ नङा होमबा दा बेफोर माखासे खामानिफोरखौ गैयाबा जोङो सारनो खोन्थाहरनांगोन दे सार जोंनि ओनसोलाव बेबायदि समस्या आंबो सासे बिमासो आंबो गथ'खौ गारनानै दिनै आङो सारनि थाखाय साराल' देरहाथारथों होननानै जोङो ज' ओंखारबोदों जोङो दिनै उन्दै गथ'आ मोनायाव लोमजायो साजायो जों गोजानाव लांनांगौ जायो माब्लाबानि समाव जों हास्लाबा जोंनो सोर नांगौ चाइल्ड स्पेशलिस्ट जोंनि गामियावनो जुदि जिरायनानै थायोमोनब्ला जोङो एफा गोजान थांनांगौनि दरखार गैयामोन नंगौना नङा दिनै ओंखायनो जोङो बयबो सांग्रां जानांगौ जोंनि ओनसोलाव जुदि माबाफोर गैयाबा अंगनबादि सेन्टार गैयाबा अंगनबादि सेन्टारखौ लाबोनांगौ लामा थाबायनो लामा गैयाब्ला जोङो लामाखौ लाबोनो हानांगोन दालां गैयाबा जोङो दालांखौ लाबोनो हानांगोन आरो इसिबां अनुष्ठान प्रतिष्ठान जेसेबां दङ जाहाथे जोंनि गथ'फ्रा बेयावनो सोलोंनाय मोननानै बेयावनो खामानि मावनो हाथों ओंखायनो जोंनो बेफोरखौ लाबोनो हानांगोन दा बेफोरखौ लाबोनोबा जोङो सारखौबो गोजौआव दैथायहरनांगोन जों बयबो रेडि नंगौना नङा सिरि जाय मोनाखै बिसोर सिरिजोब दहाय जाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोनाखै होनदों सिरिजोब जोङो सारखौ दैथायहरगोन ना हरा गोजौआव जों दैथायहरनांगोन जोङो खय थारिखआव 9 थारिखआव जोङो दुगैयै लोबै जोङो बयबो रेडि जानानै जोङो सारनि थाखाय आशीर्बाद होनांगोन नङा होमबा अननाय होबासो जोङो अननाय मोनगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै सारखौ जोङो सन्मान होबासो सारखौ जोङो अननाय होबासो साराबो गोजौनिफ्राय जोंखौ नाहरगोन आंबो सोरबा फैनाय लगे लगे बेनोदां होनबाय थादों दाखालिसो आङो बिराद भाइराल जादों फेसबुकआव बिराद भाइराल जादों नै दाखालिसो प्रेक्टिकेल बिथांजों आङो बिराद माबा बुंजादों नङा होमबा आंबो एसे बुंनाय जादोंमोन प्रेक्टिकेल बिथांखौ जे पक्स' रेप गानखौ बानायनाङा बिथाङा बानायदोंब्ला बेखौ बन्द' खालाम होननानै आङो आंनिथिंनिफ्राय खावलायदोंमोन मानो होनबा पक्स'आ मोनसे आयेनसो गथ'फोरनि रैखाथिनि थाखाय बानायनाय मोनसे आयेन बियो नङा होमबा बे आयेनजों जोङो खेलायलायनो हाया धेमालि खालामनो हाया होननायखायसो बेखौ एसे बुंनाय जादोंमोन जेबो नङा बिब' फंबाय जोङो माब्लाबानि समाव दाय जालायलायो जा साफा जोंना जेबो दाया गैला नङा होमबा जोङो हिनजावजों हिनजाव मा खालामलायो बिराद लोगोबाथाय लोगो खि एरख'लायनाय नङा एकदमबारे हाबाब नोंसिनाव मा ओंख्रि सोलायलायबाय थायो जोङो लोगो जाबाथाय आरो जै रागा जोंलायलायबाय सारि बोसोर रायलायलाया नङासै सारि बोसोरजों रायलायलाया आंबो सासे हिनजाव नालाय आंबो एसे मिथियो बेखौ नङा होमबा जोंना रागाया बहुत बारा जाबाथाय रागा जोबबाथाय जोङो रावखौबो मोखां नायलायलायथारा खिन्थु बेबायदि नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै बेफोरखौ जोङो ज्राब दोनथ'नानैबाबो जोङो ज' खौसेयै आवगायलांनांगौ जोङो गथ'फोरनि सोलोंथाइनि थाखाय जोंहा साननांगौ लगियानि सम फैबाय जोङो आन्दलनाव ज' मावलायलायनो मोनदों आन्दलन समाव जोङो गावनि फरायनायखौ सोलोंथाइखौ दोनथ'नांदों बे समाव आङो रिलिफ केम्पआव थांनानै गथ'फोरनो आङो प्रजेक्ट आं खालामहैनो मोनदों ओरैबायदि खस्थ' मोनदों जोंबो गतिके जोङो बे आन्दलनखौ लुगैला जोङो सान्ति लुगैबाय गतिके जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइखौ आरोबाव मजबुत खालामनो थाखाय पानिराम ब्रह्म बिथांखौ जोङो दिसपुराव थिनहरगोन आरो मोजां नाम्बाराव मोजां भटआव एखेबारे सारखौ देरहासार खालामनानै जोङो दिसपुराव जिरायहोथारगोन मन्त्रि पदआव जोङो लाबोथारनांगोन मन्त्रि पदआव लाबोनो हाबासो जोङो बे ओनसोलनि जेसेबां जौगाथायनि खामानि दं डेभेलपमेन्टनि खामानि दङ सारा जोंनो आशीर्बाद हरनो हागोन ना हरनो हागोन जोङो बयबो खेबसे होमबालाय जय धनियानि सारनि थाखाय नङा होमबा हाग्रामा महिलारि जिन्दाबाद उनथिंजाय साफा सिरिजोब जाया बेबायदि हाग्रामा महिलारि बिथांखौ 28टा सिटआव देरहाहोदों रायजो राजा नोंथांमोन जों बयबो नङा होमबा हाग्रामा महिलारि बिथाङा 28टा सिट दायो काम्फा बरगयारि बिथाङाबो जोंजों फैफाबाय नंगौना नङा दायो 29टा जाबाय हाग्रामा महिलारि बिथांनि आखाया
BJP-आबो जोंखौ सापर्ट खालामनो थाखाय ओंखारबोबाय AJP-आबो सापर्ट खालामनो थाखाय ओंखारबोबाय गतिके हाग्रामा महिलारि बिथांनि आखाया आरोबाव गोरा जासिनबाय नङा होमबा दायो ओंखायनो जोङो मोजाङै गोबारै हाग्रामा सारा गावनि जायगायाव जिरायदोंबाबो जेरावखि थायाबाबो जोंनि आवाजा जाहाथे हाग्रामा बिथांसिम सौहैथों ओंखायनो जों बयबो खेबसेयैनो जयध्वनि होगोन हाग्रामा महिलारि जिन्दाबाद हाग्रामा महिलारि जिन्दाबाद पानिराम ब्रह्म जिन्दाबाद पानिराम ब्रह्म जिन्दाबाद NDA BPF जिन्दाबाद जय नांगल ने जय BPF ने रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि गामियावनो आगान होनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो माब्लाबानि समाव आंखौ बे गिदिर गिदिर प्रग्रामफ्राव एंकारिंबो खालामनाय नुयो खोमा रायजो राजा नोंथांमोन सोरबा सोरबा आंखौ सोरबा सोरबा टिभियावबो नुयो फेसबुकआवबो नुयो दाखालिसो बावैसो बागुरुम्बा जानाया गुवाहाटीयाव आङो सांस्कृतिक कालचारेल प्रग्रामखौबो आङो दैदेननो बिबान मोनदोंमोन गतिके आंबो सानो आंनि बायदि 50 जन 100 जन 500 जन आइजोफोरा जुदि बेबायदि एंकारिं खालामलांनो हायोब्ला आंबो जोबोद गोजोननाय मोनगोन गतिके মই অসমীয়াতে ক'ব নোৱাৰিলো কাৰণ সময়ৰ টানাটানি আছে আপোনালোকেতো গমে পাইছে আমাৰে পাৰ্টিৰ মানুহ নহয় জানো গতিকে আপোনালোককো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো এখন মোৰ নিজৰ গাঁও হয় আজি মই নিজৰ গাঁৱত উপস্থিত থাকিব পাৰি খুব বেছি আনন্দিত হৈছো আৰু আহি থকা দিনবোৰতো আপোনালোকক লগ পাম বুলি মই আশা ৰাখিলো মই নিজৰ বক্তব্য ইয়াতে সামৰিছো ধন্যবাদ